Hello friends, बरायबाय आंनि बसुमतारी इन्डियान इउटिउब चेनेलाव दिनैनि कन्टेन्टआ जागोन दानि गोदान गभर्नमेन्टनि एमएलएफ्रा मानो एथ'ग्राब दुरबल बे माखासे दुरबल खोथा बुंनायफोरखौ नोंथांमोनहा नैबे निउज मिडियायाव होनाय ससे क्लिपखौ नायना लादो बिनि उनाव डिसकास खालामसै रायजोफोर তেখেতৰ সমৰ্থনত মই কেইআষাৰমান ক'ব বিচাৰিছোঁ ভৱিষ্যতত কি কাৰ্যসূচী সেই বিষয়ে আলোকপাত কৰিছে আৰু সেইবিলাকৰে মাত্ৰ কেইটামান বিষয় মই উল্লেখ কৰিব বিচাৰিছোঁ তেখেতৰ ভাষণৰ আমাৰ দফা 3 লাচিত বৰফুকনৰ কথালৈ উল্লেখ কৰিছে অসম চৰকাৰে লাচিত বৰফুকনৰ 400 বছৰৰ জন্ম বাৰ্ষিকীৰ দিনা এই উৎসৱ দিল্লীত অনুষ্ঠিত কৰি তেওঁৰ নাম প্ৰচাৰ কৰাৰ লগতে গোটেই বিশ্বত তেখেতৰ বীৰত্ব লগতে অসমৰ ইতিহাস প্ৰচাৰ কৰাৰ এটা প্ৰয়াস লোৱা হৈছিল আৰু এই ক্ষেত্ৰত যথেষ্ট সাফল্য হৈছে আৰু লাচিত বৰফুকনৰ ওপৰত 24.94 লাখ ৰাইট আপ তেনেকৈ লিখনি প্ৰকাশ কৰাৰ জৰিয়তে লাচিত বৰফুকনক আমি গিনিছ বুকত লিপিবদ্ধ কৰিবলৈ সক্ষম হৈছো মাননীয় ৰাজ্যপালৰ বক্তব্যত আৰু এষাৰ কথা উল্লেখ কৰা হৈছিল বিশেষকৈ অসমৰ 600 বছৰীয়া আহোম ৰাজত্বৰ স্মৃতি হিচাপে চৰাইদেউত যি মৈদাম আহোম ৰজাসকলে যি মৈদাম ইয়াক যুগমীয়া কৰিবৰ কাৰণে অসম চৰকাৰে এটা প্ৰচেষ্টা চলাইছে আৰু এই প্ৰচেষ্টা মতে ইউনেস্কোৰ আণ্ডাৰত দ্য ৱৰ্ল্ড হেৰিটেজ চাইট হিচাপে প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ সক্ষম হৈছে আৰু लोगोफोर नोंथांमोना बे ससे क्लिपखौ बिथां एमएलए नैबे जोंना डेपुटि चिफ बिथाङा एमएलएबो बिथांनि बाथ्रायावथ' खालि माबा सीएम खौ बाखनायनायल' माबा बिथांनि बाथ्राया सीएम खौ बाखनायनानै गभर्नमेन्टआ थाबाय थाथों बेखौसो सानबाय नामा नाथाय मोनफ्रोमबो बर'नि इस्यु बे इस्युखौ बिथांमोनहा खुनु पयदे एसेम्बली सेसनाव बिथांमोनहा रायलायाखै एबा बुङाखै मोनसेबो बुंफोराखै खालि माबा मालायखौ बाखनाय सीएम खौ बाखनायखौल' जोङो बिथांमोननि बक्तब्यआव जोङो नुनो मोनदों एसेम्बली सेसनाव दा बेफोरो जोंनि बर' जातिनि थाखाय बहुत दुखुनांथाव दा मिस्टार गोविंद बिथाङा एनडिबि मोन बिथाङा एनडिबि नि इस्युखौ बुंनांगौमोन दा बिथाङा गोबां रोखोमनि खोथा बुंनो हायोमोन एसेम्बली सेसनाव नाथाय मोनसेबो बाथ्राखौ बिथाङा एसेम्बली सेसनाव एनडिबिनि गावनि एनडिबिनि बाथ्राखौ बुङाखै दा गोबां एनडिबिफ्रा जेलाव जोबजानानै दङ आरो माखासेया फासिनि अर्डार जानानै दङ बेफोरखौ बिथां एमएलए मोना गोविंदखौ लानानै बिथां गोबां बर्तमान परिबर्तननि एमएलएफ्रा बेफोर बाथ्राखौ एसेम्बली सेसनाव बुंनो हायोमोन जाहाथे एकर्डनि दारायै बे माखासे एनडिबिफोरखौ बखनांगौ होननानै बिथांमोनहा दाबि दैखांनांगौमोन नाथाय बिथांमोननि खुगानिफ्राय मोनसेबो बेफोरबायदि बाथ्राखौ जों बर' रायजो राजाफ्रा नुनो मोनाखै बिनिखायनो बेफोरबायदि दुरबल एमएलए खौ एसेम्बलियाव फाथायहरनानै जोंहा बर' जातिया बहुत लस जादों बिनिखायनो साफ्रोमबो बर' जातिफ्रा बेफोरखौ साननांगौ लगिया फैबाय रायजो राजाफोर बिनिखायनो जोङो नेक्स्टफ्राव सोरबायदि मोजां एमएलए जाहैगोन बेफोरखौ जोङो सायख'नो रोंनांगोन नाथाय दानि एमएलएफ्रा खुनु परिबर्तननि एमएलएफ्रा खुनु फयद मोनसेबो बर'नि इस्युखौ बुङाखै आरो बे इलेक्शन बानायनाय बर'फोरखौ इलेक्शन बानायनाय 62 एरियायाव बेफोरखौ बिथांमोना एरेस्ट खालामनांगौमोन एसेम्बली सेसनाव जाहाथे बे इलेक्शन खालामनायखौ बर'फोरखौ इलेक्शन खालामनायखौ बिथांमोनहा एस्टाब्लिशमेन्ट खालामफिननांगौ बे बाथ्राखौ मख'नांगौमोन बेफोरनि खुनु फयद बर'नि इस्यु मोनसेबो जों नुनो मोनाखै बेयो जोंनि बर' जातिनि थाखाय बहुत दुखुनांथाव बेनिखायनो आं साफ्रोमबो बर' जातिफोरखौ खावलायो नेक्स्ट इलेक्शन फैयोब्ला
जोङो सिगांनि गभर्नमेन्टनि बायदि गोख्रों MLA फोर बायदि थानाय एबा मोजां बिजाथिफोरखौ जोङो सायख'नानै भट होनांगोन। खालि माखासे जानला मोनला बिथांमोननि जानला मोनला खोथा बुंनायाव जोङो बर' रायजो जाबा थांनानै लाब गैया, नङाब्ला जोंनि बर' जाथिया दंस जालांगोन। दा बेफोर बाथ्राखौ आं बुंबाय रायजो राजाफोर, ससे बिबुंथिखौ आं आंनि बे इउटिउबनि गेजेरजों बुंबाय। नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ मोजां मोनोबा अन्नानै साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम। गोजोनथोंसै रायजोफोर।